हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय जायफ्रानोखि देग्लाय थाखो 10 आव फरायगासिनो दङ बिदिब्ला बिथांमोननि थाखाय NCERT आ थामहिनबा नेशनेल काउन्सिल अफ एजुकेशन रिसार्च एन्ड ट्रेनिं आ लानानै फैदों मोनसे जोबोरै मोजां खौरां 2021 आरो 22 बोसोरनि थाखाय NCERT आ खुंनो लानाय जादों थाखो 10 नि फरायसाफोरनि थाखाय टेलेन्ट सार्च आनजाद जायफोर फरायसा बिथांमोनानोखि थाखो 10 नि रोंगौथि नागिरनाय आनजाद लिरनो थाखाय नेनानै दंबाय थायोमोन बिदिब्ला बिथांमोना दा बेनि थाखाय आर'जलाइ गथायनो हासिगोन नाथाय बेवहाय मोननै थाखोआव बे आनजादा जागोन गिबिया जाबाय रायजो एबा मिरु खुंथाय रायजोफ्राव आरो गुबुन मोनसेया जाबाय हादोरारि थाखोआव जायफ्रानोखि रायजो थाखोआव उथ्रिसार जानो हायो बिथांमोना हादोरारि थाखोआव लिरनो थाखाय खाबु मोननो हागोन बेनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनाया जागायजेनबाय नोंथांमोना गोसो दङब्ला बेनि थाखाय एप्लाइ खालामनानै बिदिब्ला आसामाव बेसेबां मासि थागोन बेनि बान्थाया बेसेबां जागोन माबोरै एप्लाइ खालामनांगोन लास्ट डेट एग्जाम खालार गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो बोसोरफ्रोमबो NCERT आ बे आनजादखौ खुंबोगासिनो दङ आरो देग्लायबो खुंनो थाखाय लानाय जादों बे स्किमनि गुबै थांखियानो जाबाय रोंगौथि गोनां फरायसाफोरखौ सिनायथिनाय आरो बे आनजादनि गेजेरजों रोंगौथिखौ सिगाङाव सायख'नाय माबोरै सायख'नाय जागोन गिबियावनो फोरमायखादोंमोन बे आनजादखौ मोननै थाखोआव खुंफुंनाय जायो गिबि थाखोआ जाबाय रायजो आरो मिरु खुंथाय रायजोफ्राव आरो जायफोर फरायसाफ्रानो गिबि थाखो एबा स्टेज 1 खौ उथ्रिसारनो हायो बिथांमोना नैथि थाखो एबा स्टेज 2 थामहिनबा हादोरारि थाखोआव लिरनो थाखाय खाबु मोननो हागोन नाथाय बेनि थाखाय स्टेट लेभेलनि आनजादाव पार्सेन्टेज लानानै उथ्रिनो हानाय जानो नांगोन NCERT नि गाइडलाइनआव फोरमायनाय बादिब्ला जायफोर फरायसा बिथांमोनानोखि जेनेरेल केटेगरिनि बिदिब्ला बिथांमोना 40% मार्क्स लानानै उथ्रिनो हानाय जानो नांगोन आरो जायफोर फरायसा बिथांमोनानोखि SC ST बा फिजिकेल हेन्डिकेप बिदिब्ला बिथांमोना 32% लानानै उथ्रिनो हानाय जानो सिलेक्शन टेस्ट बेवहाय नोंथांमोननि जि एग्जाम बियो रिटेन एग्जामिनेशन जागोन होननानै फोरमायदों आरो बियो फैगौ डिसेम्बर 2021 आरो जानुवारि 2022 नि गेजेराव जागोन होननानै फोरमायदों बेवहाय नोंथांमोननि जि एग्जाम बियो मोननै पेपाराव जागोन थामहिनबा फार्स्ट पेपार आरो सेकेन्ड पेपार थागोन बेबायदिनो फार्स्ट पेपाराव फोरमायखानाय बायदि मेन्टेल एबिलिटि टेस्ट थामहिनबा मेथ दङ बेवहाय 100 मार्क्स थागोन होननानै फोरमायदों बेनिफ्राय सेकेन्ड पेपाराव दङ स्कलास्टिक एप्टिट्युड टेस्ट थामहिनबा सेट बेवहायबो 100 मार्क्स थागोन होननानै फोरमायदों बेबायदिनो नोंथांमोननि जि एग्जाम बियो OMR बेस्ड एग्जामिनेशन जागोन होननानै फोरमायदों नाथाय बेवहाय जेबो नेगेटिभ मार्क थानाय नङा होननानै बेनि बान्थाया बेसेबां जागोन NCERT आ फोरमायनाय बादिब्ला जायफ्रानोखि स्टेज 1 खौ उथ्रिसारनो हायो बिदिब्ला बिथांमोना जेब्ला HSLC पास जानानै हायर सेकेन्डारि फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयाराव सौहैयो बिदिब्ला बिथांमोननो स्कलारशिप महरै दानफायाव 1250 रां थामहिनबा बोसोराव 15,000 रां मोननो हागोन होननानै फोरमायदों बेबायदिनो बिथांमोना जेब्ला TDC थामहिनबा आन्डार ग्रेजुवेट आरो पोस्ट ग्रेजुवेटआव सौहैयो अब्ला बिथांमोननो स्कलारशिप महरै दानफायाव 2,000 रां थामहिनबा बोसोराव 24,000 रां मोननो हागोन होननानै फोरमायदों बेबायदिनो जायफ्रा PhD डिग्री लागोन बिदिब्ला बिथांमोना UGC नि खान्थि बायदियै मोनसे थि रां मोननो हागोन होननानै NCERT आ गासै भारतनि रायजोफोरनि थाखायनो मोनसे सिट रिजार्भेसन खालामनानै होनाय जादों बेबायदिनो आसामनि थाखाय नायोब्ला गासै 202 थामहिनबा 202 ता बेवहाय सिट रिजार्भेसन खालामनाय नुनो मोन्दों बेनिनो गासै आसामाव आरो बेखौ बाहागो रानबावनाय जादों केटेगरि वाइज नोंथांमोना बेखौ नायनानै बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन थामहिनबा बेयाव जायफोर बिथांमोनाखि ST केटेगरिनि बिथांमोना 15% सिट बेवहाय कोटा लाखिनाय जादों बेबायदिनो ST केटेगरिनि थाखाय 7.5% आरो जायफोर बिथांमोनाखि OBC बिथांमोना 27% आरो जायफोर बिथांमोनानो फिजिकेली हेन्डिकेप बिथांमोननि थाखाय 4% नि कोटा बेवहाय लाखिनाय जादों एलिजिबिलिटि थामहिनबा सोर बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बेवहाय नोंथांमोननो फोरमायखानाय बायदि नुनो मोन्दों जायफोर फरायसा बिथांमोनानोखि देग्लाय क्लास 10 आव फरायगासिनो दङ बिथांमोना गभर्नमेन्ट स्कुलनियानो जा थामहिनबा प्राइभेट स्कुलनियानो जा बिथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै फोरमायदों बेनिफ्राय बिथांमोना एग्जामिनेशन फिस होनो नांगोन होननानैबो बुंदों बेवहाय जायफोर बिथांमोनानोखि जेनेरेल आरो OBC केटेगरिनि बिथांमोना 250 रां होनो नांगोन होननानै बुंदों बेनिफ्राय SC आरो ST केटेगरिनि बिथांमोना 225 रां होनो नांगोन होननानै बुंदों बेनिफ्राय जायफोर बिथांमोनानोखि फिजिकेली हेन्डिकेप बिथांमोना 220 रां होनो नांगोन होननानै फोरमायदों बेनिफ्राय बेयाव नोंथांमोननि एग्जामिनेशन सेन्टार महरै फोरमायखानाय बायदि नुनो मोन्दों अल आसामावनो गासै 81 टा सेन्टारफोर थागोन होननानै फोरमायदों नोंथांमोननो मोननैसो इम्पर्टेन्ट डेट्सफोरखौ फोरमायनानै होनो सानदों स' नोंथांमोननि जि अनलाइन एप्लाइ खालामनाय स्टार्ट जादोंमोन बियो थांनाय 1 अक्ट'बर 2021 खालि स्टार्ट जादोंमोन आरो बेनिनो लास्ट डेट महरै थागोन फैगौ 30 अक्ट'बर 2021 सिम बेनिफ्राय बेवहाय एग्जामिनेशन डेट नोंथांमोननि जि एग्जामिनेशन डेट बेखौ दासिमबो डिक्लेयार खालामनाय जायाखै आरो फैगौ NCERT आ थाबैनो बेखौ डिक्लेयार खालामनानै होगोन होननानै फोरमायनाय जादों
स' बेबायदिनो नोंथांमोना जे नोंथांमोननि जे एडमिट कार्ड थामहिनबा अनलाइन एडमिट कार्ड बेखौ एग्जामिनेशननि 15 डेजनि सिगां बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन होननानै बेखौ अनलाइन एप्लाइ माबोरै खालामनो बेवहाय नोंथांमोननो अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय मोननै अपसन होनानै दोननाय जादों मोनसेया जाबाय वेबसाइटनि गेजेरजों नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो हागोन नङाब्ला गुबुन मोनसेया जाबाय नोंथांमोना मबाइल एप्सनि गेजेरजोंबो बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन होननानै फोरमायदों स' बेवहाय नोंथांमोना जेब्ला वेबसाइटनि गेजेरजों एप्लाइ खालामगोन बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय maidhamik.assam.gov.in वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरो गुबुन मोनसेया जाबाय बिधार्थी होननाय मोनसे एप्स दङ बेवहाय थांनानैबो नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो हागोन खालामनो थाखाय नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव आं मोनसे लिंक होनानै दोनदों नोंथांमोना बे लिंकनिफ्राय थांनानै डाइरेक्टलि बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन स' नोंथांमोना जेब्ला बे लिंकआव फैगोन अब्ला नोंथांमोना बेबायदि मोनसे पर्टेल खेवनानै फैनाय नुनो मोनगोन स' बेनिनो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों आसाम नेशनेल टेलेन्ट सार्च एग्जामिनेशन 2021-22 फर दा स्टुडेन्ट स्टाडिं इन क्लास 10 जायफोर बिथांमोनानोखि क्लास 10 आव फरायगासिनो दङ बिथांमोनाल'सो बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन स' बेवहाय जायफोर बिथांमोनानोखि सिगांनिफ्राय बेवहाय आइडि दंखायो बिथांमोना बेवहाय लगइन जानो हागोन नङाब्ला जायफोर बिथांमोनानोखि बेवहाय गोदानै एप्लाइ खालामनो नागिरो बिदिब्ला बिथांमोना बेथिंजाय आगजुथिंजाय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों एप्लिकेसन फर्म दङ नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय बेबायदि क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेबायदि इन्टारफेस खेवनानै फैगोन बेनिनो नोंथांमोना बेवहाय गासै इन्सट्राक्सनखौ मोजाङै मोजां फरायनानै बुजिनानै लानो हागोन बेनिनो दानिया नोंथांमोना बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बेनिनो गाहायथिंजाय फैयोब्ला बेवहाय नोंथांमोना मोनसे अपसन नुनो मोनगोन बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों नेक्स्ट बेवहाय नोंथांमोना दानिया क्लिक खालामनानै होनो नांगोन क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोननि जे अनलाइन एप्लाइ बे नोंथांमोना फर्मआ बेबायदि गेवनानै फैगोन दानिया नोंथांनि इनफरमेसनखौ बेवहाय नोंथांमोना बेबायदि आबुङै नायनानै फिलआप खालामनानै होनो नांगोन स' बेवहाय नोंथांमोनखौ गिबियावनो सोंनाय जादों नोंथांनि स्टेट कड बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय नोंथांनि स्टेटआ बेसेबां नाम्बार कड नाम्बाराव दङ नोंथांमोना बेखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै होनांगोन बेबायदिनो नोंथांनि बोसोर आरो नोंथांनि जिल्ला बिदिनो नोंथांनि सेन्टार बबे सेन्टाराव नोंथांमोना बेवहाय होगोन बेवहाय गासैबो अपसन दंखायो नोंथांमोना बेवहाय सेलेक्टल'सो खालामनानै होनांगौ बिदिनो नोंथांनि क्लास नोंथांनि डेट अफ बार्थ आधार नाम्बार दङब्ला आधार नाम्बार आरो बेबायदिनो केन्डिडेटनि नाम मार्कशीट बिदिनो मादार फादारनि नेम जेन्डार नोंथांमोना बेबायदिनो गासैखौबो नोंथाङा बबे दङ नोंथाङा नंगौ नङा नोंथांनि गासै इनफरमेसनखौ बेबायदि फिलआप खालामनानै होब्लानो जाबाय बेनि उनाव नोंथांनि माखासे बेवहाय डकुमेन्ट्सबो आपल'ड खालामनानै होनो थाखाय खावलायदों नोंथाङा बेवहाय नोंथांनि जि पासपोर्ट साइज फट'ग्राफ बेखौ बेवहाय आपल'ड खालामनानै होनो थाखाय खावलायदों बेनिफ्राय नोंथांनि जि सिगनेचार बेखौबो बेवहाय आपल'ड खालामनानै होनो थाखाय खावलायदों बेबायदिनो नोंथांमोना गाहायाव नोंथांनि मोनसे पासवर्ड आरो आइडि नाम्बार बेवहाय होनानै लानो थाखाय खावलायदों बेनि उनाव गासैखौबो होखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय टिप खालामनानै होब्लानो जाबाय टिप खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों साबमिट बाटनावहाय क्लिक खालामनानै होनो नांगोन अब्ला नोंथांनि जि फर्म बे फर्मआ बेबायदिनो आपडेट जाहैगोन थामहिनबा नोंथांमोननि साक्सेसफुल बेवहाय सेन्ड जाहैगोन स' बिदिब्ला नोंथांमोना बेबायदिनो नोंथांमोना बेखौ गाव गावनि मबाइलजों नङाब्ला पिसि नङाब्ला लेपटपजों नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो मावफुंनानै लानो हागोन बेबायदिनो नोंथांमोना गासैबो इनफरमेसनखौ मोजाङै मोजां होनानै नोंथांमोना बेबायदि खालामनानै लादो